दिनै धरना लानाय खारनानो जाहैबाय नैबे थाखानाय जिथु डक्टर जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालनि बेखौ ट्रेन्सफार हरदों गसाइगाव सिभिल हस्पिटालसिम जों बेखौ ट्रेन्सफार हरनायनि थाखाय जों रायजोखौ लानानै आशा कर्मीफ्राबो जोबोद दुखित जोङो हगार हरा आहमेद सारखौ जि थाखानाय डक्टरखौ जोङो जुदि हगार हरोब्ला जोंहा नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव बांसिनानो पेसेन्टफ्रा गोरिब दुखि सानफा सेरफा हाजिरा मावनानै माइरं बायनानै जाग्रा गोरिब पेसेन्टफ्रासो बे सिभिल हस्पिटालाव लाबोयो तो दिनै एथ' मोजां थाखानाय डक्टर गायन' डक्टर बे डक्टरखौ जुदि दस्रायाव जोङो हगार हरोब्ला जोङो आरो बे डक्टरखौ पुनराय जों मोनफिननायनि जों राहा गैया तो बेवहाय मा जागोन डक्टरा थाङोब्ला नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव रावबो पेसेन्ट लाबोनाय नङा आरो गोरिब दुखिफ्रा सानफा सेरफा माइरं बायनानै जानाय पेसेन्टफ्रा गोदो जेरै न'आव जोनोम जानानै बिमा थैदों गथ' थैदों बेबायदिनो थैगुजोबगोन मानो थैगोन प्राइभेट हस्पिटालाव दिनै लाबोनो हाया दिनै प्राइभेट हस्पिटालाव मा गोरिबफ्रा 50-60 हाजार थाखा गारनो हाया दिनै माइरं सेरसे बायनानै जाग्राया बोरै गारनो हानो गतिके जोङो आहमेद सारखौ लाखिफिननांगौ आरो जों आहमेद सारखौ हगार हरा मा खारनाव ट्रेन्सफार खालामनो नागिरदों खारना जाहैबाय मा अल वार्डआव नैबे जोंनि EM फेरेंगा सारनि रिपर्ट देखायनायाव जोङो मिन्थिनो मोनदों जे अल वार्डआवनो सिजारिं केस जानाया 100आव सरकारनि रुल मथेब्ला 25% सिजारिं जानांगौ जाहैदों दा बिनि गेजेराव नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव जोंनि इयक'बिलि सारा 100आव 50% सिजारिं खालामदों जाहैबाय दा बिनि थाखायनो दिनै बे सारखौ बिनिफ्राय ट्रेन्सफार खालाम हरदों होननाय जों मिन्थिदों किन्तु नैबे काजलगाव हस्पिटालाव 100आव 80%बो सिजारिं जानो हागौ बा 100आव 100बो जानो हागौ खारन एत्त' गोबां एरिया बिराद गिदिर आप टु गसाइगाव बर्डारनिफ्राय बाव फैयो कुन भुटान बर्डारनिफ्राय बाव फैयो आरो कुन गुवाहाटी बरपेटानि सिन्थायनो धुब्रीनि सिन्थायनो बाव फैयो होनबा दिनै बेयाव मानो फैयो काजलगाव सिभिल हस्पिटालाव दिनै इयक'बिलि सारा बिनि मावनाय माखासे एक्सपिरियेन्स बेफोरखौ मोजां मोननानै दिनै बेवहाय पेसेन्टखौ लाबोयो आरो दिनै आहमेद सारा स्टार्टिं नैबे काजलगाव JSP हस्पिटालखौ अपेनिंनिफ्रायनो CS खालामनानै दिनैसिम सारा मोजाङै मोजां खामानि मावगासिनो दङ दिनै बिनि आखाइनिफ्राय खुनु गाज्रि बिमा थैनाय गथ' थैनाय रेकर्ड गैया आरो जों बुंनोबो हाया आशा कर्मीफ्रा जों खोन्थानोबो हाया खारन बेना दाया जाहैबाय मा 100आव 50% सिजारिं खालामनायनि थाखाय बेहा दाय किन्तु बिनि दोष नङा ओरैबायदि जायो गार्जेन पेसेन्ट दिनै सानायखौ सैज्य खालामनो हायैयाव गार्जेना बुंगोन सार सिजारिं खालामदो असैज्य जाबाय सारा बायद' नाथाय सारा डाइरेक्ट बुंनाय लोगो लोगो बायद' सिजारिं खालामा बेवहाय मा दङ नों जुदि सिजारिं खालामनो थिनदोंब्ला दिनै लिरनानै हो लिरनांगोन साइन होनांगोन गार्जेननि साइन होनांगोन बेवहाय खोथा बाथ्राबो लिरगोन नों राजि दंथारोना सिजारिं खालामहोनो थाखाय औ सार राजि बे सहि होनांगोन बन सहि होमबासो बे डक्टरा खालामगोन दिनै सिजारिंखौ एथ' बुरजा खालामदों होननानै सारनि सायाव जे एथ'ग्राब अन्याय दुसि खालामदों बे जोबोद दुखुनांथाव जोङो दुखु मोनदों आशा कर्मीफ्रा बिदि जानाङामोन जोंनो सारखौ नांगौ आरोबाव नैबे जोंनि चिरां जिल्लानि दिनै हाग्रा बेंगिरि EM सार फेरेंगा सार जों बिथांनि सेरावबो इयक'बिलि सारनि थाखाय जोङो सहाय बिनो होननानै थांनायाव दिनै सारा जोंखौ ओरैबायदि बिमा माहारिनि सिगाङाव जोंखौ बुंथावै बाथ्राखौबोनो जोंनि सिगाङाव बुंदों टिभिल संनानै जोंखौ बे डक्टरनि थाखा मोनजादों नामा नोंसोरो बे डक्टरा नोंसोरखौ थिनहरदों नामा बिसिम बुंदों नाथाय जों दुखु मोनदों खालि सिजारिं खालामनायालायनो फेरेंगा सारनि बुंनाया बिमा
माहा बर' बिमाखौल' सिजारिं खालामोनो बेथ' बिराद गोरोन्थि बर' बिमाखौल' सिजारिं खालामा दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होननानै बे सारा बेयाव हस्पिटालाव फैनानै भिजिट खालामफैदों नामा एथ' जे बिमा थैदों एथ' गथ' थैदों आसाफोरखौ एथ' बदनाम खालामदों दिनै सारा बेवहाय फैनानै माबा मोनसे सिदान्थ' खालामफैदों नामा खालामाखै नाथाय मा होनबावदों सिजारिं खालामनायनि गेजेराव बर' बिमाखौल' सिजारिं खालामनानै गथ' सासे सानैयावनो फिसाखौ बेलथायनानै होयोनो जोंना इउक'बिलि सारा फिसाखौ बेलथायनाया दिनै बे बाथ्राखौ बिमा माहारिनि सिगाङाव सारा मानो बुंनांगौ जों दुखु मोनदों जों सोंखारियो जोङो हुंखार होयो बिमा बर' बिमानि सिगाङाव सारा बेफोरबायदि फिसाखौ बेलथायनाय बन्द' खालामनाय बेफोरबायदिखौ बुंनो नाङामोन दिनै जों दुखु मोनदों सारा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बा डक्टरखौ ट्रेन्सफार हरनाया सोरनिबा लाबालाबनि थाखाय ट्रेन्सफार हरनाय जाखो ना गावनि लाबालाबनि थाखाय बे डक्टरखौ ट्रेन्सफार हरनाय जाखो जों बेखौसो मिन्थिनो लुबैयो सारा जोंनो बुंफिननांगौ फिन होफिननांगौ दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होनदों बे जोबोद गोरोन्थि नङा बर' बिमाखौल' नङा बे जाथि जनजाथि दङ बिसोरखौबो सिजारिं खालामो सारा दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होनोब्ला बुंनो थाङोब्ला जाथि बिरुदिनिसो बुंनाय जादों सारा जों बेखौ हुंखार खालामो जाथि बिरुदिनिसो बुंनाय जादों जों बेखौ हुंखार खालामो खिन्थु दिनै जोंखौ बिदि बुंदों नाथाय जोंखौ बुंनाय बायदि गुबुन बिमाखौबो बिदि दा बुंथों आरो जों बे प्राइम टाइम निउसनि गेजेरजों जोङो बुंहरबावनो सानो सार थाखानाय डक्टरा थांहोनो मोना नांगौ जायोबा नोंथांमोना डक्टर लाबोनानै होफैनो हायोबा जोंनो नामावगौ काजलगाव सिभिल हस्पिटालाव डक्टर जोंनो नामावगौ खिन्थु थाखानाय डक्टरखौ जों हगार हरा थाखानाय डक्टरखौ जों हगार हरा खिन्थु सार दुखुनि बाथ्रा जोंनो डक्टरखौ नामावगौ नोंथाङा जुदि हारिनि थाखाय नांदोंब्ला हारिखौ अनदोंब्ला हारिखौ फोसाबनो नाजादोंब्ला थाखानाय डक्टरखौ नोंथाङा दोननांगौ आरो नोंथाङा आरोबाव जोंनो सिभिल हस्पिटालाव डक्टरखौ नामावगौ सारा लाबोनानै होफैनांगौ गुबुन स्टेटआव 6 7 डक्टर थायो जोंनि एथ' गिदिर एरिया काजलगाव सिभिल हस्पिटालाव मानो साथामल' जोंनो नामावगौ सानै थाबदेरबावनांगौ सार साबा जानांगौ जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालाव हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो बुङो जोंनि आसाफोरनि सायाव बहुद इनागारि बुंगासिनो दङ आरो अतुल बराया सोरनि अधिकार मोननानै जनसंख्या बृद्धि जानायखौ दिनै आसाखौ प्रत्याहार खालामनांगौ होननानै सोरनि मोन्थायजों सोरनि बाथ्राजों बिदि बुंनो हागौ खिन्थु मिनिस्टारनिसिम बे लेखा दैथायहरनायखौबो अतुल बरा सारा उथायनानै लानांगौ जुदि साननै सानथामनि बिथोराव उथायनानै लायाब्ला जों अतुल बरा सारखौ आसाफ्रा हगारा आरो गोसो बायदि बेखौ जोङो सेन्देलनि माला गानहोनानै जोङो बुद्रुगोन अतुल बरा सारखौ सेन्देलनि माला गानहोनानै जों बुद्रुगोन नैबे जिएसबिनिफ्राय जोङो सासे आहमेद सारखौ लाखिनो थाखाय बहुद जर खालामदों जोङो बहुद मानसि हमदों एमएलए हमदों एमसि हमदों एमपि हमदों जोङो क'क्राझारावबो जइन्ट डिरेक्टर अफिसाव थांदों डिरेक्टर अफिसाव थांदों जेरावबो थांबाय जोङो खिन्थु दिनै फेरेंगा सारनाव थांनायाव ओरैबायदि बेबहार खालामदों जोंखौ थारमाने जोङो थांनाय लोगो लोगो होनबाय मा लानानै फैदों जों होनबाय आहमेद सारनि थाखाय जोङो फैदोंमोन होननायाव मा खालामबाय बे आहमेद सार बे नामखौ आंनि सिगाङाव दाबुं होनबाय बियो बिदि होननाय लोगो लोगो जोङो दरखास्तुखौ होनायाव ओरैबायदि बेबहार खालामबाय दरखास्तुखौ नै बेनिफ्राय ओरैहाय दाननानै ओरै थननानै गारहरनो नागिरदों जोङो बिराद अपमान मोननानै जों बावनो गाबदों ओरैबायदि खालामबावदों टिबलाव ओरै सौनानै जों बागदावबावदों ओमफ्राय जोङो गोसोआव बिराद लाजिनायबो फैदों जोङो दुखुबो मोनदों बै जों जे दरखास्तुखौ लिरनानै हरदोंमोन बेखौ जे ओरै लाम दाननानै होदों आरो ओरै थननानै गारहरनो नागिरनायाव गावनि उनाव सासे सेंग्रा दङमोन बे ओरै हमदों फेरेंगा खिन्थु फेरेंगा सारा दिनै हाग्रानि EM जानो हागौ
जेनेबा जिखि मावा मानो दिनै परिबर्तन जानायनिखौ नाजादोंमोनबा बिथाङा बे परिबर्तनखौ खालामनो मोनबा मानसि जाथिनाव बेबादि खालामनो नाङामोन आरो मानसिखौ बेबादि तुच्छ बेबहार खालामनो नाङामोन जों बिमा थांदोंमोन जों खम बैसोनि मानसि नङामोन 60-50-65 बोसोरनि मानसि थांदों बेबादि मानसिखौ बेबादि नेग्लेक्ट खालामनायखौ जोङो साबजायाखै बिथांखौ आरो जाहाथे जिबनाव बेबादि दाखालामथों बिथाङा मा सानदों जेरै हाग्रायाव जिब जुनारखौ बुथारनो नाजादों थिग थद्रब मानसिखौबो बेबादि खालामनो नाजादों बिथाङा बेबादि खालामनो मोनामोन दिनै जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय बारहोलाबानो अबेबा खाथि खाला दोनोमोनबा आहमेद सारखौ दिनै जोङो मोजां मोनगौमोन खाथियाव दोना लाबानो डाइरेक्ट डिस्ट्रिक्टखौ बारहोनानै मानो हरनांगौ जाहाथे भबिष्यताव मोनबोआ बा फैफिननो हाया बेबादि खालामदों जों आहमेद गैयाबा बे हस्पिटालाव जों मानसि लाबोआ डिलिभारि लाबोआ 10-15 दिननि उनाव जुदि बेखौ समाधान खालामनानै होआबा जों हस्पिटालखौ बन्द खालामगोन जोंनि टारगेटआ बेनो फेरेंगा सारा मा सानो फेरेंगा सारखौ जों मोजां मोनाखै परिबर्तन सरकारा दिनै मानसिनि सायाव मानि परिबर्तन मानसिनि सायाव मा दरखार गोलैदों बेहाय एफाग्राब उपद्रब खालामनाय दिनै जोंखौबो खालामबावबाय आशा कर्मीनि सायावबो बेनिफिसियारिफोरनि सायावबो गथ'फोरनि सायाव बिमा माहारिनि सायाव बिमा माहारिखौल'नो जे बेहाय अपारेशन खालामदों बर' बिमा माहारिखौल' बेहाय जाति गथ' थांनाय जादों बिनि खोथाया बे जाति गथ' खोथायाव बन्द खालामनांगौ फिरिनानै डिलिभारिखौ जोङो लानानै फैयो बाव हामागौ मानि जोंहा खर'आव बेसेबां गिदिर बजाय थायो हामखांबासो हामबाय इसोर फोथांबाय होननानै जोङो सानो दिनै फेरेंगा सारखौ अनुरद खालामो आं आसानि सायाव मानसिनि सायाव गथ' गथायनि सायाव बिमा बिफानि सायाव जाति गथ'नि सायाव खोथाखौ दा बुंथों बेखिनि आं अनुरद फेरेंगा सारनिसिम जोंनि धरना लानायनि उद्देश्यआ जाहैबाय आहमेद डक्टरखौ बिनिफ्राय ट्रेन्सफार हरनायनि बे ट्रेन्सफारखौ जोङो लाखिनांगौ जोंनि बे हस्पिटालावनो नांगौ जिएसपि हस्पिटालावनो जोंनो नांफिनगौ जुदि बेखौ ट्रेन्सफार हरोबा जों रावबो मानसि डिलिभारि लाबोआ बे हस्पिटालखौ बन्द खालामगोन जों रावबो मानसि लाबोआ जुदि आहमेद सारखौ लाखियाबा बे साननै सानथामनि भितराव जोङो रिजाल्ट मोनाबा डाइरेक्ट थाला मारिगोन जों दा गसाइगावसिम हरगोन बिथांखौ गसाइगावसिम हरनो नागिरदों जों मानियाखै मानिनि टेबोलाव दासिमबो दं किन्तु स्टे अर्डार जाखानायखौ बे माबाया फेरेंगा सारा क'क्राझार माबा डाइरेक्टर अफिसाव लिरना हरनानै बेबो बिदिनो ओरै क्रस खालामदोंनो जोंखौ जेरै ओरै क्रस खालामदोंमोन ओरैहाय बेखौ लिरना लांनायाव जोंहा बहुद ब्रेन नांदों फैसा गारदों जोङो खस्थ' खालामदों बे दरखास्थ गांसेनि थाखाय बेसेबां हराव थांदों जोङो 9टा 9:30 मोनफैदों बेबायदि ओरै क्रस खालामनायाव जोंहा बिराद दुखु फैदों बेबायदि खालामनो नाङामोन जुदि बिस्रा परिबर्तन खालामनायनि मोनसे टारगेट दङबा मानसिखौ मोजाङै फोसाबलां न' बां सिफायनानै सोरखौबा दुखु होनानै सोरखौबा आघात होनानै बेबादि परिबर्तन नङा जों मानिया जोंनो आहमेदखौ नांगौ जुदि मोनाबा जों बे हस्पिटालखौ थाला मारिगोन जों मारिगोन आरो रावबो आसाफ्रा मानसि लाबोनो मोना रावबो आसाफ्रा मानसि लाबोनो मोना बे हस्पिटालाव बेखिनि आं बुंबाय सारनिसिमबो अनुरोध थाबाय जाहाथे परिबर्तन होनबा जे मानसिखौ बुथारनांगौ मानसिखौ न'निफ्राय होखारनांगौ न' सिफायनांगौ सोरखौबा आघात होनांगौ बे नङा